खोनादों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिङा बोरलागुरिनिफ्राय बिक्रम दैमारि बिथां खन्थाइखौ आवरायगोन आं अर्चना स्वर्गियारि। फैदो बिदिब्ला बिथांनि दैथायहरनाय खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलां दिनि। थाबोनाय बै सम दङमोन आंहाबो बै समाव गावनि होनना सासे गोरबोनि अनजालि। दिनैसिमबो बावनो हाया आं बिनि मिनिनाय, बिनि आंजों रायज्लायनायफोरखौ गोसोआव जाखांफैबाय थायो। साया माया अराय बिनिल' सावगारि। मोनथिस' हाया मा गोरोन्थि हाबा मावखो आं नोंनि थाखाय। माबे बिखाजों नागारलांखो नों मानो आंखौ नेवसिलांखो। नोंनि अनगा थानो हाया, नोंनि अनगा जिउआ आंनि ओंथि गैया। फैयोबोला नों आंनि सानस्रि गोसोआव बायग्लिलांजोबो आंनि गोरबो बिखा। मेगन मोदैया रुखु रुखु बोहैयो आंनि। खोमोर हायाखै दाबो नोंनि महर, बावगार हायाखै दाबो नोंजों रायज्लायनाय, नोंजों मिनिनाय बै सम। बारहोनाय बै समफोरखौ रजे हास्थायो दाबो आं नोंजों थानो अराय। लुबैयो दिनैबो आं आंनि बिखायाव बोजबना लानो। नागारनो हाया आं, बावगारनो हाया नोंनि बै समाव बुंनाय गोदै गोदै रावफोरखौ, गुरै आखुथाय। आंनि गोरबोआव हाबना थाबाय जोबरोङै दाहा जानानैसो रजे। सानदोंमोन आंबो गुबुनफोर बादि मिनि खुसि रंजा बाजा थानो होनना। नाथाय गैया मानो आंनि जिउआव खुसिनि देंखो। गोसोआव गैयामोन नोंखौ लानानै मोदै हुगारनो। गोसो गैयामोन नोंखौ लानानै हांमा सुरनो। फोथाय खेबस' खालामलांबाय नों आंनि अननाय। सिमां जाबाय आंनि नोंखौ मोजां मोननाया। गोसोआवल' थाबाय अननायनि गोदै रावा। आंनि बेनोमोन नामा नोंनि थार मोजां मोननाया। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।